खुलुमबाय गासैखौ बर'सा देरहासार चेनेलनि जाना बरायनाय जाबाय आसा थिदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आङो दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नैबे नरेन्द्र मदि बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों फोस्रावनाय माखासे बाथ्राफोर आरो दहाय एसे आगोलाव 3टा बाजायाव हिमन्त बिश्व शर्माया प्रेस मिटनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नागिरदों आरो लोगोसे नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नैबे वर्ल्डआव बेसेबां जों कर'ना भाइरासजों थैखो दा बेनि खायसे डाटाखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन बेयावनो जों सावरायग्रोनोसै नैबे मैया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मानोना भारतबर्षनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया अर्थात गाबोन सानडे 5 एप्रिल 2020 दा बै खालार खालि मोनाबिलिनि 9 रिंगायाव 9 मिनिटनि थाखाय इन्डियानि खना खनला जायगा गली महल्ला गासैखौबो बे खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो लोगोसेनो बे लाइट अफ खालामनानै जे नोंथाङा टर्च लाइट नहलेबा मबाइलनि लाइट नङाब्ला लाइट जायखिजाया नैबे केन्डेल लाइट जलायनो थाखाय खावलायदों थ' बेनि गेजेरजों बिथाङा मोनसे मेसेज होदों जे इन्डियायाव मोनसे जे कर'ना भाइरासजों मोनसे गोख्रोङै जुजिगासिनो बेखौ बिथाङा फोरमायनो नाजादों आरो गासैबो गाव हारसिं नङा बेखौ बिथाङा फोरमायनो नागिरदों थ' बिदिब्ला जों गाबोनो 5 एप्रिल मोनानि 9 रिंगा बे 9 मिनिटनि थाखाय नोंथाङा गासै लाइटखौ खोमोरनानै नैबे 9 मिनिटनि थाखाय नोंथाङा लाइटखौ खोमोरनानै केन्डेल लाइट नङाबा टर्च नोंथाङा जलायनो थाखाय बिथाङा खावलायदों बेनि गेजेरजों बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों रोखायै बुंखादों दा बे सम खोन्दोआव नोंथाङा बबेबा मोनसे जायगायाव ज' जानानै बे नैबे केन्डेल लाइट आरो टर्चखौ जलायनाङा नोंथांनि न'आवनो थानानै नोंथांनि नैबे बारान्दायाव थानानै नङाब्ला बेलकनियाव थानानै नोंथांनि लांगोनायावनो थानानै नोंथाङा बे खामानिखौ मावनो होदों आरो ससियेल डिस्टेन्सखौ बिथाङा मेनटेन खालामनो थाखाय बिथाङा बुंदों थ' गुबुन मोनसे आयदाखौ जों सावरायबावनोसै दिनै 3 रिंगायाव नैबे आसामनि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया प्रेस रिलिजनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे आसामाव गासै 812 जन नैबे दिल्लीनि निजामुद्दिन मार्चआव थांनाय जे सुबुंफोर थामहिनबा बे फैनाय जाखिनि सुबुंफोर बिथांमोना न'खरजों रिलेटेड जानाय जायजों बिथांमोना लोगो हमदों बैयाव थांनाय सुबुंफोरा दा बिथांमोनखौ टेस्ट खालामनाय जादों 812 जन आरो 812 जननि गेजेराव गासै 25 जना पजिटिभ मोनदों माखासेया बिथांमोनखौबो क्वारेन्टाइनाव दोननाय जादों थ' बे बेलायाव नोजोर होयोब्ला बांसिन जाय बिथांमोना नैबे निजामुद्दिन मार्चआव बाहागो लानाय सुबुंफोरा बांसिनानो कर'ना भाइरास पजिटिभ जादों थ' बे बेलायाव जाय बिथांमोना खायसे दंबावो होननानै बुंदों माने बेवहाय खायसेखौ मोनाखै खायसेखौ जे गावखौनो बिथांमोना दोनखुमानानै दोनदों गभर्नमेन्टजों टेस्ट खालामजायाखै थ' बेखौ बिथांमोना एकदम बिनम्र भाबै बिथाङा फोरमायदों जे बे टेस्ट खालामनायाव बा गावखौनो टेस्ट खालामजानांगौ होननानै बिथाङा फोरमायदों आरो जेरावखि थाया मानो बिथांखौ थाबैनो न'आव फैनो थाखाय खावलायदों गासै वर्ल्डआव बेसेबां जों बे कर'ना भाइरासजों साग्लोबजाना दं बेखौ आं नोंथांमोननो डाटाखौ होनो नागिरदों बेवहाय 11,30,597 जना बे कर'ना भाइरासजों साग्लोबसारदों आरो बेनिनो 60,000 बा 60,146 माने 60,142 जना मुंख्लं जाबाय आरो बेनिनो 2,35,880 जना रिकभार जाबाय आरो बेनिनो एक्टिभ केस माने बिथांमोना दा नैबे कर'ना भाइरासजों जुजिगासिनो दा बेवहाय 8,34,550 जना बिथांमोना बे कर'ना भाइरासजों जुजिगासिनो थ' बेनिनो गासै 7,95,002 जना एसे नर्मेल केस आरो बेनि 39,548 जना बिथांमोना एसे सिरियास केस आरो गुबुन फारसे जोङो वर्ल्डनि जे टप पजिशनाव जे USA दङ माने बिसोरनाव सबसे हाइस्ट जादों बे कर'ना भाइरासआ बेवहाय जादों 2,77,520 जना बिथांमोनाव गासै टटेल बे जादों थ' दा बेनि गेजेराव जोङो स्पेनआ सेकेन्ड पजिशनाव इटालिया थार्ड पजिशन जार्मानि बेनि उनाव फ्रान्स एन्ड चाइना थ' चाइनाखौ आं दाख्लैबो नोजोर होदों दाख्लैनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुबाय थादों बेवहाय 81,639 जन बिथांमोना दा नैबे कर'ना भाइरास गासैबो जानाय बे केस बियो दा बेनि गेजेराव 19 जना दिनै केस मोन्दों आरो थैनायनि हारखौ जुदि नायोब्ला बेनि गेजेराव 3,326 जन दाख्लैबो जिखिनि 3,000आनो आरो दाबो 3,000आनो अब्ला बेनि गेजेराव बिथांमोना बे बेरामखौ सोखानो थाखाय हयथ' भेक्सिन दिहुनबाय जानो हागौ आं दाख्लै एसे नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदोंमोन थ' बिथांमोननि जे थैनायनि हार बियो खमनिफ्राय खम जादों थ' इन्डियाखौ जों नायोब्ला बेवहाय गासै टटेल जे इन्डियायाव गोसारनाय कर'ना भाइरासआ 3,082
जन आरो 86 जना थैबाय बिनिनो 3082 जना बे कर'ना भाइरास साग्लोबसारदों आरो बेनि गेजेराव 86 जना थैबाय आरो 222 जना रिकभार जाबाय बे केसनिफ्राय थ' बेनिफ्राय बे क्ल'ज केस गासै 315 जना क्ल'ज केस जाबाय थामहिनबा बेनि गेजेराव 229 जना रिकभार जाबाय आरो 86 जना थैबाय बेखौ आङो दहाय 4:15 मिनिटाव आं बेखौ आपडेट होदोंमोन थ' दिनै 4 एप्रिल 2020 मायथाइ थ' बेवहाय जों डाटा हिसाबाव बेखिनि आरो गुबुन फारसेजों गुबुन बाथ्राखौ आं सावरायनो नागिरदों कर'ना भाइरासनि रिलेटेड बाथ्रा बेवहाय बाक्सा डिस्ट्रिक्ट पुलिसआ सानै नैबे क्रिमिनेल केस एगेन्स्ट द पार्सन इनभल्भ द शेयारिं फेक निउस खालामनायनि थाखाय सानै सुबुंखौ नैबे बिथांमोनखौ केस रेजिस्टार खालामदों थ' बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन फेक निउस होनाङा जाखिनि जोंनि गेजेराव बर'नि खायसे फेसबुक इउजारफोरा गोबां फेक निउसफोर होयो दा बेखौ आं बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों बे नैबे कर'ना भाइरास बा COVID-19नि हेंथायै गुबुन फेक निउसफोर होनाय बेखौ नोंथांमोना होनाङा आं बेखौ नोंथांमोनजों खावलायबाय आरो लोगोसेनो मोनसे सांग्रांथि बाथ्रा आं बुंनो नागिरदों मैया आङो मिथिदों बाक्सा जिल्लानि गेजेराव आन्दारावनो फेसबुकाव लाइभ मोनदोंमोन आं बेवहाय नैबे सोरबा सिनायै मोनै मानसि बबेबा मोनसे जायगायाव बा गामियाव हाबफैदों दा बेखौ टर्च लानानै लाइट लालायनानै गोबां बिदि नागिरनाय आं बेखौ नुनो मोन्दों दा बे बेलायाव आं बिथांमोनखौ बुंनो नागिरदों दा बेवहाय थांनाय नैबे कार्बि आलंआव जानाय केस बे केसनि बायदि जानाङा बेखौसो आङो खावलायनो नागिरदों मानोना सोरबा असिना मानसिया फैनोबो हागौ बेखौ जों सोंदावनाया मोजां नाथाय बेखौ थांनानै गोबां बाथ्रा बिदिनो बुनाय जेनाय दा गरम जायो नङा होमबा होसोलायनाय जुदि जायोबा टर्च लालायनानै दा बिदि खेथ्रआव माने खायसे जोंनाव जाथावि बुस्थुआ जानो नागिरो सोरबा जुरनि गेजेरावनो थ' बेखौ आङो बैफोर जाय माने सोरबा मोनसे आनननबो फैनो हागौ दा बेनि गेजेराव बेखौ होसोनानै बुनाय माने बेखौ खालामनाङा हायोबा नोंथाङा प्रशासननि हेल्प ला प्रशासन नोंथांमोना खोन्था जायखिनि बिथांमोननि हानाय लेभेल बिथांमोना बे खामानिखौ मावगोन दा बेखौ नोंथांमोनखौ बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय खावलायबाय मानोना फेक खायसे सुबुङा जेनेबा माबा मोनसे जाहोनाव फैनोबो हागौ बेखौ मोजाङै सोंदावनानै मोजाङै बे बाथ्राखौ शेयार खालामनानै बिथांमोनजों रायज्लायनो बिथांमोनखौ नागारहरनांगौ आं बेखौ खावलायबाय आरो समाव जे 21 दिन जे लकडाउन खालामदों बै समाव गुबुन गुबुन गामिफोराव जोङो नैबे बाथ्राखौ नुनो मोन्दों जे गामिफोराव लकडाउननि नामाव गावनि न'खौ बा गामिखौ बेराजों होथेनाय मानाय बेखौ जों नुनो मोन्दों नाथाय बेखौ स्ट्रिक्टलि प्रशासन लाइननिफ्राय बेखौ होबथानाङा होननानै बुंदों मानोना मोनसे लामाया सोरबा सासे गामि दरसेनिल' नङा बे लामाजोंनो गुबुन गुबुन सुबुंफोरा इमारजेन्सिनि थाखाय थांनाय जायो थ' बे बेलायाव जों मोनसे गामिखौ जुदि होथेना दोनोब्ला बेवहाय गोबां इमारजेन्सि केसा बिथिं थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा दा बेनिखायनो आङो बेखौ होथेनाङा होननानै खावलायदों आं बे बाथ्राखौ बुङामोन मानोना गोदान मोनसे दाख्लैसो फेसबुकाव पस्ट बिदि बायदि नुनो मोन्दों दा बे बेलायाव आं बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना गावबा गावनि गामिनि जे लामा बे लामाखौ होथेनाङा आरो नोंथाङा बेनार होनानै दोन जेनेबा हमना ला लकडाउननि खायसे इन्सट्राक्सनफोर होनानै दोन दा बे बेलायाव आङो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे गामिखौ दोथेनाङा बेराजों मानोना नोंथांमोना थिगानो दं सांग्रांथि खालामनो नागिरदों नाथाय गुबुन फारसे आयेना बेखौ मानिया थ' आयेन बायदि जों सोलिनांगोन जों रेसपेक्ट खालामनांगोन थ' बे बेलायाव आं बेखिनिखौनो बुंबाय आरो गासैखौबो नैबे समाव भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो इनफरमेटिभ मोनदोंब्ला नोंथांमोनखौ भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय खावलायबाय